हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आं दिनै फोरमायगोन दि मा खालामोब्ला जोंनि दैया थाबनो गयो आरो लोगोसे जोङो आथोन गेलेबाय थानाय समावनो जोंनि आथोना दसे जोङो सोनायखौ दिहुननायनि उनावनो मानो फिसा जालाङो। बेफोरनि जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो दिनै एसे फोरमायगोन। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। मा लोगोफोर, नोंथाङा आथोन गेलेनायनि सिगां पेसाब ओंखारोबा बेखौ क्लियार खालामना लाया नामा? एबा नोंथाङा आथोन गेलेनायनि सिगांनो पेसाब दङब्ला आरो पायखाना दङब्ला बेखौ क्लियार खालामग्रोना लानांगौ, एबा पेसाब ओंखारोबा नों पेसाबखौ खालामना लाखानांगौ आरो पायखाना ओंखारबाबो नोङो पायखानाखौ खालामना लाखानांगौ। लोगोफोर, नोंथांमोना आथोन गेलेबाय थानाय समावनो दिहुनखांनायनि उनाव एबा नोंथाङा आथोनखौ दिहुननायनि उनाव मानो फिसा जायो, एबा नों गुबुन पजिसन खालामनो नागिरबा आथोनखौ नों दिहुनोबा नोंनि आथोना मानो दसेयावनो 1 मिनिटनि गेजेरावनो मानो गुरै जालांफिनो? बेनि थाखायनो जायो लोगोफोर। नोंथाङा पेसाब दंबा पेसाबखौ क्लियार खालामना लाखानांगौ। बे पेसाबनि थाखायनो बे नोंनि गोराया गुरै जालाङो लोगोफोर। बेनिखायनो नोंथाङा पेसाब दङबा बे पेसाबखौ क्लियार खालामना लाखाबानो जाबाय। लोगोसे बयनिख्रुइ थाबनो मानो गयो जोंनि दैया, बेनि जाहोनानो जाबाय लोगोफोर, नोंथांमोना बांद्राय गोजोननाय लायोबा खालामनायाव सेक्स खालामबाय थानायाव नोंथाङा बांद्राय गोजोननाय लायोबा नोंनि दैया थाबनो गनो हागौ। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो गुबुन पजिसन खालामनो नाजानांगौ, एबा गुबुन फर्मुला। लोगोफोर, नोंथांमोना ट्राइ खालामना नाय बेखौ, अब्ला नोंथांमोना मिथिगोन। नाथाय नोंथाङा मोनसे पजिसनखौनो गोबां बोलो होयै गोबां इन्जय लायै खालामोबा नोंथांनि दैया थाबनो गलांनो हागौ लोगोफोर, आनकन्ट्रल जानानै लोगोफोर। बेनिखायनो नोंथाङा एसे लासै खालामनांगौ आरो नोंथाङा सानना लाखानांगौ आं गोबाव सम खालामनो हागोन होननानै लोगोफोर।